अनजाग्रा गासै आइ आफानि बिदा फंबायफोर जोंनि बे मारियामनि ग्रथ'नि सिङाव आलफानसानि खाम्फानि गाहायाव जाय अनजाग्रा जोंनि गेजेराव फोथायसुला दुखुथिया मालायनाव खामला मावनानैबो जायो गावनि बिहिनि थाखाय गोबांथार थाखा फैसा सम्पति बेमार आरो गावनि थाखाय दिनै गैयाब्लाबो बे इसोरखौ नागाराखै आरो दिनै गेजेराव अनथाबथ' इसोरा बे न'खराव सानै गथ' हरदों आरो बे बिथांनि मुङा इलियास बाग्लारि इलियास बाग्लारि बे इलियास बाग्लारिनिफ्राय खुगानिफ्राय जोङो माखासे जों मिथिनो मोनगोन बिथाङा आरो बे गावनि गथ'खौ मानो लाबोदों आरो मा जादों बेखौ नोंथांमोना दिनै खोनानो मोनगोन बेखायनो बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोना फारि फारि खोनासंलां आरो बे गथ'फ्रा माब्रै बेयो माखासे बेमारनिफ्राय सोखाजानायखौ मोनखो आरो माबायदि दिनै गथ'फ्रा मोजां दं बे आगाननिफ्राय दा दिनैसिम माबायदि मोजां फैदों बेखौ एसे जोंनि अनजाग्रा इलियास बाग्लारिया नोंथांमोननि गेजेराव मिथिनो माने इसोरखौ हामबाय होनाय जों बेजों इसोरखौ हामबायनि थाखाय जोङो दे गिबि गिबियावनो आङो आफा इसोरखौ हामबाय होग्रोदों आरो बेयाव नुजाफैनाय आंनिनो आंगो ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आरो गुबुन गोबां गोजान जायगानिफ्राय नुजाथिफैनाय आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आं बे फिसा सानैखौ सिगाङावबो जोंहा बे आदा ब्रादार दैमालुआ न'आव थांनानै माखासे गावनि चेनेलाव हगारबाय आरो आं दिनै नोंसिनि सायखात आं सिनायथि होनो बेयाव लाबोबाय आंनि गिबिसिन आं बेयाव फैबाय थानाया दिनैजों बोसोरसे जाबाय प्रथम दिनैनि दिनावनो आङो जोंहा बै बेवाइफोर पावलिना दं आरो पावारिफोर मेरिना दं हिन्जावा गोबां सैसोनानै आंहा नैबे फिसा हौवा मोननायनि उनाव 2 मासनि उनावनो प्रब्लेमाव गोग्लैदों आरो माने बे नर्मेलाव जादों 2 मासनि उनाव बियो ओरैबायदि बिमाया खस्थ' सैनांदों आरो माने डाक्टारफ्रा सारेन्डार जाजोबदों डाक्टारजों आं जेबो सोखाजानो हायाखै हा हुआ सेस बन्द' होनायजों फाननोल' जायाखैमोन खिन्थु आं दाख्लै गावनि बिनानावनो बिगासे लिरनानै होनानै 6 बिगा हाखौ खुलिनानै होबाय खमसे खम हाया 2 लाखनि खाथियाव होबायमोन आङो मालायनो बेखौ बिगासे बिनानावनो आं हगारना होबाय आम्बागावआव हाबा जानाय दं आंहा बिनानावा बियो इटानगराव थायो मिस मावो डन बस्क' माबायावहाय रिना होननाय नाम बिनि अननायाव आङो बेयाव माब्रै सफैबाय थानो हागोन बेयाव आसा दंमोन आरो बिनाय दंमोन आं बिनानावफोरनो खिथायामोन न'खरनि मानसिफोरनो जानला मानला खोन्थायामोन आं बारा गोबाव बुंनो सानाखै आंनि फैनायनि उद्देश्यआ बेयाव फैनानै आं मा लाब मोनखो दिनैसिम आं माबायदि सोलिनो हाखो आं बेखौ बुंग्रोनो सानदों आंनि हिन्जावा दा जथेस्थ' मोजां डाक्टारफ्राथ' हाखाला आरो आं दिनै डाक्टारनाव आं लांखाया हयथ' बिनि जिउखौ खोमानोबो हागौ बेयाव बिखुनजोफ्राथ' नाना रखम खालामहोबाय आरो आंबो खालामनांगौ जाबाय बेखौ आं सिखारबो जाबाय फादारनि गेजेरजों आरो ब्रादार दैमालुआवबो बे जाय इउटुबाव नायदों बे नुखादोंबो दां जायहा नायदों बिसोर नुदों न'आव थांनानै ब्रादारा माबादों गाव हारसिं थांनानै बिराद हामबाय होदों आङो बेफोरबायदि फोसावनो मोननायखाय दा आं नैबे जा आगै नानि आलफनसानि बिबारखौ लांनानै माबायदि प्रमान मोनदों बेखौ सायखात होनोसै सिगांग्रो नैबे फिसाजोआ आंना गोदनायाव ना सु नांथानाय बायदि नांथादों आरो बे माने ना जादोंमोन बियो माने गोथावथार बाबा नाया होननानै ओइदिनखालि बिराद गोथाव जादों होननानै जादों आरो बे उनाव साननैनि उनाव बियो गारामा सानायखौ खोन्थाबाय बियो बाबा आं जेबो दैबो मल'नो हाला मा नांथाखो होनबाय ओरैबायदि साबाय गाबबाय थाबाय बे बिसिनायाव मा खालामदों ओमफ्राय मामा नोंनि गारामाया बे माबा खानायफोर नांथादोंब्ला खानजंजों खानब्लानो थाङो होननानै खानजंबो खांबाय खानजंजोंबो थाङा
बेनिफ्राय बे खाथियावनो जोंहा कालकाटा गबसार फिल्डआव माइदांस्रि सक दङ बेयाव फार्मासि दं डक्टर थायो आं सानबाय माबाफोर नांथायोब्लाथ' मुलिफोर दंदां बेनाव सोंहैनोसै खिन्थु आं हस्पिटालाव लाङा आंहा बिराद गिनाय दंसै आं जाबायदि डक्टरफोरजों खालामजाबाय बेयाव गणेश ब्रह्म दं बे बासायबाय आंनि हिन्जावखौ बाखिथ' गुवाहाटीनिफ्राय स्पेसियलिस्ट फैदोंमोन निजेआव थायो सिभिलाव इउडिआव आं एकदम सरकारियाव फैसा होयिखाय खोन्थानाय नङादां होननानै प्राइभेट जिरायनायाव बै जोंहा आदै नवासनि खाथियाव इउडिक दङ स्पेसियलिस्ट बेनाव एकदम खुलायै फैसा होनानै सोंथारदों आं आंनि हिन्जावआ बोरै हामगोन बे लास्टआव सारेन्डार जाहैबाय नैबे मास मोननैल'मोन आहार गाराखै आरो बुंबाय आङो नोंनि हिन्जावखौ हानाय नंला जुदि बे बिजि बा मुलि होयोब्लानो बे गथ'आ ब्रेनाव थांगोन होननानै होमबा आं मा उफायबाव बेबायदि कन्डिसनाव दंमोन दिनै इसोरनि अननायाव नोंसोर नुबाय आरो बिमायाबो दासिम मोजां दं इसोरनि अननायाव लास्ट मुहुर्तआव बे गणेश ब्रह्म होननाया गाव दायित्व लानानै माखासे बै जाय स्पेसियलिस्टआ डक्टरा बुंदों बेखौ आं जेबो हाला होनो गणेश ब्रह्मआ एखेबारैनो 7था बिजि होदों होमबा जों डाक्टारखौ बोरै फोसायनो 7था बिजि होदों बियो थैद जाम्बा बेखौनो गियो नामा आं नायगोन होननानै आं आथिं हमना खुलुमनांगौ गोनां जादों बे स्पेसियलिस्टलाय गुवाहाटीनिफ्राय फैयो नामखौ आं सोंना लायाखिसै गिनो नाङा हामगोन बे होननानै बे बिथोराव मोनजोब्बाय होननानै बुंबाय बोरै जानो हागौ सार बियो बोरै मोननो हागौ बियो बिजिथ' होआखैथ' होननानै आंथ' डक्टरफोरखौ बिजि होनो थिननो हायाना मा बिजि होदों मा बिजि होआ लिरना होबासो आरो फैसा नांगौ आं फैसा होयो उनावहाय आं बुंबाय बिजिथ' होआखै सार होनबाय हाब सार नों थानायाव बे उदालगुरि जिल्लायाव सिभिलाव बोरै जानो हागौ मानो होनबा बियो आंखौ मिथिखायो आं बिनि थ्रुयै माखासे बायहेरायाव थांबा आं माबा लांदों कनसार्न सार्टिफिकेट लांदों मेडिकेल कनसार्न आं नोंनि कनसार्नजोंनो बायहेरायाव थांदोंमोन ब्रादार लाइफआवबो माखासे ससाइटि कर्सआव होमबा होमबा बियो आंनि हिन्जावखौ बुंबाय गिनो नाङा नोङो बोरै मोननो हाखो बेखौ सोंबाय आङो बे बिजि होयैयाव जादों होनबाय नायदो सोर डाक्टारखौ फोथायगोन जाय गुवाहाटीनिफ्राय फैनानै बे सिभिलाव दङ स्पेसियलिस्ट बियो स्पेसियलिस्ट होनबा बिनिसो गायनो स्पेसियलिस्ट बिनिसो मा गिदिर डाक्टार दंबावो गैला बुहुमाव स्पेसियलिस्ट होनबाथाय हिन्जावफोरनि महिलानि देरसिन गोरोंसिन डक्टरा बेनो आरो होमबा आं बहा देखायगोन आच्छा बेयाव जायाथाय जाया सरकारि जाया आरो गुवाहाटीयाव लांबाय जेएनआरसि आरो बेयाव जायाथाय जाया आरो माबायाव लांबाय आङो बै मा होनो टिहु मेडिकेल कलेज बेयावबो सारेन्डार जेबो नुवा बेथ' दा मोजां मानसि बेयाव फैनानै दानिया बे फिसाजोनि बेमारखौ खोन्थानोसै आं दा सानाया बै आं फावलु सोनायनि माबानिफ्राय लायबाय बियो माबा मोनसे नांथादोंब्ला हामगोन आरो बियो थांगोन होननानै आरो थालिरबो जाहोबाय आं खानाय खोन्दों नांबाथ' थांगोन बियो नांथादोंबा होननानै थेवबो जेबो जाया ओमफ्राय आं डाक्टारनाव लाबोनो गिखाबाय आंनि बेयाव आंहा मोनसे जिबनाव फरिखासै हयथ' फिसा सासेखौ लांगोन हयथ' बिमाखौ लांगोन हयथ' फिसालाखौ लांथारगोन बे आं लांला आं डाक्टारनाव नेवनो थाङा दिनैसिम गिनायजों ओरैनो हरसिंगायाव थाङो आं एसे माबा जायोब्ला बे सपन होननायनाव दा फिसाला दङ बिनिजों आं सोलिनानै दङ बियो गाबबाय थाबाय सानथामसोआ गाबनानैनो जिउआव मा खालामगोन आइखां बायखां आं डाक्टारनावबो लाङा उनावहाय आंना हिन्जावा बुंबाय ओइ बिफा बे आलफनसानाव लाबोनाय बिबारा दं नामा आं बावदोंसो बे बोरैबा सेख'नानै मोनलांनाय आरो बे बिबारखौ सोरबा आखाइनिफ्राय लांनानै थांनाय आरो बयबो हामनायखौ नुनानै बेनिफ्राय मोनायावनो आं मा जाबाय बे बिबार फोरानखानाय दंमोन बेखौ पेपारावहाय माबानानै सावबाय आं सावनानै नाफ्लेबाय आरो नाफ्लेनानै मा खालामखो आङो मामा नों उन्दुदो ओमफ्राय बिदि फिसा दङ आंहा बिनि नाम लानानै माथ्र' नानि आलफनसानाव बुंदों आं
अ नानि आलफनसा नों अनोब्ला आंनि फिसाया हामगोन मानो होनोब्ला गोबां मानसियानो हामनाय बुंबाय आंहा जेबो गैला डाक्टारनाव लांनो थाखा फैसा जेबो गैला आङो दिन हाजिराजों सोलियो नों अनोब्ला हामथारगोन होननानै आङो बे जोंनि भिडिअ'आवहाय सिगां बिग्रोबाय आरो कलमाव मारिया बुंबाय आङो ओमफ्राय बेखौहाय क्रुसनि हांखो दाननानै बे गारामायाव होबाय आं अखानायै बाबा आंनि सानाया गैला होमबा फोथायनाय फैबाय ओंखामबो जानो हाबाय दैबो लोंनो हाबाय गासिबो हाबाय आरो बेबायदि जादों बे प्रथमबार आरो बे बिबारजों हामनाया आरो उनाव मा जालायखो नैबे फिसालाया आंना मोखां गंसे सिथर नायथ सप्तासे न' सिङाव गाबबाय थाबाय माने बे आइ बेरनाय होनो नामा आइ गोदोनि बुरिफ्रा आइ नङा बेफोरो एकदम खान्थैजों दाखोन बेरलाव बेरलाव जाजोब्बाय खान्थै ज्रोम ज्रोम गन्थं सिं माने थै ओंखारजोब्बाय जाय नुगोन माने गेसाव मोनामजोबलायबाय आरो दा बे जुदि डक्टरजों हामोब्ला डाक्टर थानांगौमोन आं गिबाय डक्टरनाव लांबाथ' डाक्टारगोन बियो मा उफाय डक्टरनावथ' लांखायानोसै आंहा फोथायनाय गैथारला दासिमबो आं फोथाया फ्राय डक्टरखौनो आं फोथाया उनावहाय आं सानबाय बेयाव आं गोसोआव थाब फैयाखैलाय मा खालामनाया मोजांबाव आंनो जेबो मुलि होआखै आं ओमफ्राय मानसिफ्रा बुंबाय मास्टाराबो बुंबाय गामिनि मास्टारा बेखौ मानो हरदों बे सिथर गाराय जादोंना होननानै ओमफ्राय बिमायंआ बुंबाय थोद नोंना गाराया मोनामबायलै दाफै होननानै बुंबाय सानसेखालि गाबबाय आयंआ ओरै बुंबायलै न' सिंनिफ्राय आं ओंखाराखिसै खुगा नांबा बाराय जागोनदां होननानै उनावहाय गाबबाय थाबाय आयनायाव नाय सप्तासे जाबाय स्कुलाव आं माला स्कुलाव थांबावनो हागोनलै बाबानो गाबबाय थाबाय बियो आयनायाव नायै नायै आंखौ मानसिफ्रा मुगैसिगोन होननानै गाबबाय थाबाय बियो उनाव आङो आरो गोसोखांलायबाय उनावसो अ बै आलफनसानि बिबारजों आं खेबसे आरो नाजाबावनोसै आं बिमानाव सोंबाय आं बिबारा बहा दंबावो होननानै बेखौबो बेबायदिनो हांगार खालामनानै फुनस्रोना होदों थावजोंहाय अखानायै स्लिम रानजोब्बाय नायदो हालेलुया बेनो हालेलुया दा बिनि मोखांखौ नाय बिनि मोखांखौ नाय आं सानबाय निस्सय बियो गोथार आरो बियो दंहैयो सोरगो रायजोआव दिनैसिमबो फोथायो बियो खोनासंजानाय सानसे गोथार लिरजानांगौ होननानै आंहा फोथायनाय दं बिनि मोखाङा दासिम आरो माने गोसोम गोसोम दाग थाजोबगौमोन डक्टरजों मोनब्ला बिनि अननाय मोनामोनब्ला सेस दाजोबगोन ओरै सेस जाजोबदों गन्थं सिं मानि थै ओंखारजोबदों दा स्लिम नाय अन्थाव बाथाव बेखौनो बुंबाय आरो आं बेबायदि प्रमान नोंसिनि सिगाङाव देखायबाय बेयाव गेना गोरोन्थि दंब्ला इसोरनि नामै निमाहा होगोन आरो बेयाव फैनायखौ दागारथार आंनि थाखाय बिराद आं प्रमान मोनबाय माने आङो सोलिनो हालामोन जेबो हालामोन बेयाव फैनानै आं मोनसेनि मोनसे जौगानाय आरो सोराङा फैबाय थादों आरो आं बेखौ बुङो हयथ' आंनो बे सैनायनि गेजेरजों हयथ' इसोरा माबा होनो सानदों नामा होननानै आंहा सैसोनाय थायो आरो हिन्जावखौ बुङो आं नोङो गथाय नोंखौ माबा मोनसे होनो सानदोंदां दाख्लैबो फैब्रबलायनानै मबाइलजों खिथाहरबाय आं बर'नि दिनाव आं गिर्जायावनो फैनो हालामोन नङाबा बर' मिसेयाव आंनो फार्स्ट सौफैयो साइकेलजोंबाबो दिनैथ' गाबबायमोन आं सारिथायावनो सिखारदों हिन्जावखौ जेबो मावनो होखाया आदाखौथ' बुंखादों आदा बे जानायनि थाखाय एसे आं बान्दों बेखौ होफैदों आरो गिर्जानि नामाव होफैदों आंनि थाखाय बिदो इसोरा अनोब्लासो आं बे जायगायाव सौफैनो हागोन लाबोनो हागोन दासिम सैसोनानै दं बेयाव निस्सय आंखौ अनबाय हयथ' आदाया बिबाय दा मोनायाव आं दिनै लाबोनो हादों खिन्थु साइकेलजों फैनायसोमोन मोनायाव सारिथायावनो बि होनबाय आं थांनो हानाय नंलादां बिफा एकदम आंहा उदै आलौजोब्बाय होनबाय हाब आं मैयानो बुंखादों माबा मोनसे खालामनांबाबो आं गारि हमगोन नों मानो दा मोनायाव बिदि बुंखांबाय मोनायाव सारिथायावनो आं गामिनि बेटारि गारिखौ एकदम हमब्रबथारनांबाय अननानै दा मोजां दा बिन्थियाव जिरायदों बिराद हामबाय होदों एसेनोसै आंनि बुंनाया इसोरखौ हामबाय होदों आं आरो हाजासे बे नानि आलफनसाखौ हामबाय होदों बेनोसै आंनि
गथ' सानैनि अन्थाव बाथौ गथ' सानैनि बिफानि इलियास बाग्लारिनि माखासे गावनि टेस्टिमनिजों जों मिथिनो मोनबाय आरोबाव दा बे समाव आं बे नानिनाव सोंनाय जानोसै थारैनो बिनि गोदनायाव थारैनो बे नासु थाबथानाय बे बिस गोनां थाथै जामारदोंमोन नामा होननानै सोंनाय जागोन नानि नोंनियाव बे नोंनि नामा मा नाम साफिरा बाग्लारि बेनिफ्राय नोंनि गोदनायाव मा जादोंमोन नासु हाबदोंमोन नासु थाबथादोंमोन आच्चा बे नासु थाबथानाया नोङो माब्रै हामदों बेखौ नोङो एसे माब्रै हामदों बेखौ हमदांनानै बुंनो हागोन दा औ मा होनो आलफनसानि फुलजों हामदोंमोन फोनफ्लेनानै सावनानै फोनफ्लेनानै फुनना होदोंमोन बिनि उनाव हामदोंमोन अखानायै फुङाव नोंनि गोदनाया बिराद सादोंमोन नों गाबदोंमोनबो नामा औ बेनिफ्राय नोंखौ बे थाबथानायाव थालिरफोर जाहोदोंमोन मुलि जाहोदोंमोन औ जाहोदोंमोन नाथाय नोङो फोथायबाय नानि आलफनसानि बे फुलखौ लांनानै जेब्ला बिनानै गोदना फुनना होयो बेनिफ्राय नोंनाव सानाया दंना गैला गैलामोन दालाय गैला दाबो गैला आच्चा दानिया आरोबाव नै सासे बाबु दं बाबु नोंनि नामा मा नाम जेपानिया बाग्लारि नों मा क्लासाव फरायो थाखो 1 निफ्राय नों मा जादोंमोन मोखाङाव गाराया मोनामोमोन औ गन्थङावबो जाबायमोन औ नोङो गाराय जानाय समाव नोङो मोनामनायाव गिबायमोन औ गाबदोंमोन औ निफ्राय नोंनि मोखाङा माब्रै मोजां जाखो नों बुंनाय आलफनसानि बिबारजों औ आलफनसानि बिबारा मा खालामखो नोंखौलाय मोखाङाव मा फुनदों ना मादोंमोन फुनदों सोर फुना बाबा बेनिफ्राय बेसे गोबावनि उनाव बे नोंनि मोखाङा मोजां जाखो फुननायनि उनावहाय फुङाव फुननायनि हराव फुनना होनानै अखानायै फुङावनो स्लिम जाबाय बे गथ'नि खुगानिफ्राय जों मिथिबाय बिफानिफ्रायल' नङा जों इसोरखौ हामबाय होनांगोन बेनिखायनो दा अनजायगाफोर दिनै जोंनि अनजायग्रा बाबुमोन नानिमोन आरो बिफाखौ हामबाय दे इसोरा बिसोरखौ बुंगोन दे हामबायसै दे हामबायसै दे